खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ डियार ब्रह्म चेनेलाव आरो फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव आरोबाव माखासे खौरां लानानै फैबावलायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनगोन। गिबि खौराङावनो दङ डक्टर अनजलि दैमारिया BPFनिफ्राय बिबान एंगारबाय। BPF दोलोनि थाखाय दुखुनांथाव। बड'लेण्ड पिपल्स फ्रन्ट BPFनि थाखाय आरोबाव मोनसे हेंथायाव डक्टर अनजलि दैमारिया पार्टीनि नेहाथारि बिबाननिफ्राय बिबान एंगारबाय आरो गावनि गुदि सोद्रोमाखौ नागारबाय। 29 मार्च खालि BPFनि आफादगिरि हाग्रामा महिलारिनो लिरनाय गांसे लाइजामाव डक्टर दैमारिया बिबान एंगारनायनि थिरांथानि थाखाय एंगारनो हायै गावारि जाहोनफोर मुंख'दों। बिथांजोआ पार्टीनि दैदेननायखौ साबायखर बावनानै बुंदोंमोन, एसेल' समनि थाखायल'ब्लाबो सुबुंफोरनि मोजांनि थाखाय नोंथांजों लोगोसे खामानि मावनो मोननाया आंनि खाफाल गोनांमोन। BPFनि बारग' लेङाइ आफादगिरि आरो BTCनि लेङाइ गाहाय मावफुंगिरि सोद्रोमा गागि दैदेनगिरि काम्पा बरग'यारियाबो दोलोनिफ्राय बिबान एंगारनायनि दान्दिसे उनावनो बिथांनि ओंखारनाया फैदों। गाहाय सुबुंफोरनि मोनसेनि उनाव मोनसे बिबान एंगारनायजों BPFआ दा गावनि दैदेननाय आरो इयुननि दिगखौ लानानै बांलांनाय रोखा नङै थासारिजों मोगा-मोगि जानांदों। नैथि खौराङाव दङ बाक्सायाव गोख्रोङै हा आवग्रिनायनि दायाव बारग' NDFP दैदेनगिरिनि अजद। सालबारिनि अक्सिगुरियाव आयेन बेरेखायै 51 बिगा हायाव दखल खालामनायनि दाय हमजानाय बारग' NDFP दैदेनगिरि जि बिदायनि हेंथायै गोब्राब दाय सिखांदों। रिपर्टनि बायदियैब्ला बिदाया गावनि लोगोफोरजों लोगोसे दान मोननैसो सिगां थार बिगोमाफोरा बेखौ भारायाव होनो नेवसिदोंमोनब्लाबो हाखौ सामलायदोंमोन। बे हा गुबैयै जायगानि गामियारिफोरनि दा थालिर आबादनि थाखाय बाहायजागासिनो दं होनना मिथिनाय जादों। नुगिरिफोरा दाबि खालामो दि दायनिगिरिफोरा हा बिगोमाफोरखौ सिगिनो थाखाय लावथिफोर आरो हाथियारफोर बाहायदोंमोन, जायनि जाहोनाव बिसोरखौ लांदां खालामनो नारसिननाय जादोंमोन। जतिश मुसाहारि आरो 8 गुबुन सुबुंफोरजों लोगोसे गोहोम गोग्लैनाय गामियारिफोरा नेमखान्थि बायदियै SDO जाला खाजोना बेंखन मावख'गिरि आरो जायगानि पुलिसनि अजद होदोंमोन। अदेबानि दासिम जेबो राहा लानाय जायाखै। मावनो हायैयाव गोसो बायनानै भुगिनांनायफोरा दा सोरखारि बिबानगिरिफोरखौ आखाय होनो आरो न्याय होनो खावलायगासिनो दं। थामथि खौराङाव दङ अडिशायाव गुवाहाटी थांग्रा कामाख्या एक्सप्रेस ट्रेनआ रेल लामानिफ्राय गोग्लैनायाव सासेनि जिउ खहा, सा 8 जोखोम। रबिबार 30 मार्च खालि अडिशानि कटक जिल्लायाव नेरगुन्डी रेलवे स्टेशननि साखाथियाव बेंगलुरु कामाख्या AC सुपारफास्ट एक्सप्रेसनि गं 11 वातानुकुलित दाब्बाया रेल सिबिथायखौ हेंथा होदोंमोन। मावख'आरिफोरा रोखा खालामदोंमोन दि सा 8 दावबायारिफोरा जोखोम जादों आरो सासेनि जिउ खहा जादों। सानजा बोरिमायारि रेलवेनि गाहाय सुबुं फोनांजाब मावख'गिरि अशक कुमार मिश्राया बुङो, जोंनाव गं 11 AC दाब्बा गोग्लैनायनि खौरां दं, नाथाय गासैबो दावबायारिफोरा रैखाथियै दं। जाब्रबथाय रिलिफ ट्रेनफोर आरो मेडिकेल इउनिटफोरजों लोगोसे हरखाब रिलिफ टीमफोरखौ जाथाय जायगायाव दैथायहरनाय जादोंमोन। खुर्दा रडनि खोन्दोआरि रेलवे सामलायगिरि DRM आरो सानजा बोरिमायारि रेलवेनि जेनेरेल मेनेजारजों लोगोसे रेलवेनि गागि मावख'गिरिफोरा रैखाथि आरो फोसाबफिननाय नाजानायफोरखौ नायदिंनो थाखाय जाथाय जानाय जायगायाव सौहैदोंमोन। रेलवे बिबानगिरिफोरा गोहोम गोग्लैनाय ट्रेनफोरखौ गुबुन लामाथिं लांनो जागायबाय, जेराव गोग्लैनायनि जाहोनखौ मिथिनो थाखाय नायबिजिरनाया सोलिगासिनो दं। दावबायारिफोरनि हेफाजाबनि थाखाय हेल्पलाइन नम्बरफोर गुवाहाटी 0361273161, 036127316222, 036127316223 फोसावनाय जादों। कामाख्यानि थाखाय 9957247953, रङियानि थाखाय 9854419064 आरो 9957554979। निउ बङाइगावनि थाखाय 9957554957 आरो 9957554964। गोदान कच बिहारनि थाखाय 7605036155, किशनगन्जनि थाखाय 6456226794 आरो बारसयनि थाखाय 6451220886।
ब्रैथि खौराङाव दङ आसाम पुलिसआ रायजो गेजेरारि ट्राक खावनाय रेकेटखौ फोजोबस्रांदों, 9 हमदों। मोनसे गिदिर जाफुंसारनायाव मंगलदै पुलिसआ रबिबार 30 मार्च खालि मोनसे रायजो गेजेरारि ट्राक खावनाय रेकेटखौ फोजोबस्रांदोंमोन आरो दायजों लोब्बा थानाय 8 सुबुंफोरखौ खादोंमोन। मंगलदैनि सान्थिपुरनि थागिरि अजय बर्मनआ गावनि ट्राक रेबथुमनाय नम्बर AS13AC 5614 जाय 1 दाननिफ्राय साई बाबा मन्दिरनि साखाथियाव दोननाय जादोंमोन। नायबिजिरनायनि समाव पुलिसआ गुवाहाटीनि बशिष्टायाव रेक नम्बर AS01Y4088 नम्बर गोनां गंसे भेन बोखांनो हायो। दायाव बाहायनायनि सन्देह दङ। आरोबाव इन्टेलिजेन्सनि सायाव बिथा खालामनानै मेघालयनि 13 माइलआव मोनसे डाम्पिं ग्राउन्डआव सिग्रोमनायनि जाहोनाव खावनाय ट्राकखौ मोननो हादोंमोन, जायखौ स्क्रेपआव फोजोबनाय जादोंमोन। ट्राकनि इन्जिनखौबो बोखांनो हादोंमोन। हमजानाय सुबुंफोरा गुबुन गुबुन जायगानिफ्राय। एमडी रशिदुल आलमआ नलबारि आसामनि। सातगाव गुवाहाटीनिफ्राय नुर हुसेन। मुकालमुआ नलबारिनिफ्राय मैदुल इस्लाम। हाज कामरुपनिफ्राय आइनुल हक। बङाइगाव आसामनिफ्राय नजरुल इस्लाम। लालमाटि गुवाहाटीनिफ्राय पंकज यादव। हारियानानिफ्राय सन्जीब कुमार आरो रणबीर अरोरा। बिबानगिरिफोरा ट्राक खावनाय आरो स्क्रेपनि थाखाय फोजोबस्रांनायाव नांथाबनाय मोनसे गिदिर दाय गोनां नेटवर्कनि आखाइ दं होनना सन्देह खालामदों। बाथि खौराङाव दङ आसामनि बारग' मन्थ्रिनि फिसाजोनि सन्देहआव गावखौ फोथैना लानायनि सन्देहआव जिउ खहा। आसामनि बारग' नखर मन्थ्रि भृगु कुमार फुकननि फिसाजो उपासा फुकनआ रबिबारनि फुङाव गावखौ फोथैना लानायनि अजद सिखांदों। बे दुखुनांथाव जाथाया फुंनि 8 रिंगासोआव जादोंमोन जेब्ला बिथांजोआ फोरमायनाय बायदिब्ला गुवाहाटीनि खारगुलियाव गावनि थाग्रा न'नि गोजौ थालानिफ्राय बाज्रुमदोंमोन। 38 बोसोर बैसोनि फुकनआ गावनि बिमाजों थायोमोन। जायगानि सुबुंफोरा बिथांजोखौ थाबैनो बिनट्रप देहा फाहामसालियाव लांदोंमोन आरो उनाव बिथांजोखौ गुवाहाटी मेडिकेल कलेज आरो देहा फाहामसालियाव लांनाय जादोंमोन, जेराव डाक्टारफोरा बिथांजोखौ थैबाय होनना फोसावदोंमोन। गोजौ थाखोनि पुलिस मावख'गिरिफोरा नायबिजिरनायखौ जागायबाय आरो बिथांजोनि गोथै सह'खौ पस्टमर्टेम आनजादनि थाखाय दैथायहरनाय जादों। बिथांजोनि जोबथा बिदाय होनाया नवग्रह गोथैसालियाव खालामनाय जागोन। आसाम गण परिषद एजिपिनि गाहाय नेहाथारि मनज शइकियाआ दुखु फोरमायनाय नखरखौ लोगो हमहैदोंमोन। एजिपिनि दैदेनगिरि किरिट साहिला आरो शइकियानि अनगायै दोलोनि रावबो दैदेनगिरिफोरखौ न'आव नुनो मोननाय जायाखैमोन। 6थि खौराङाव दङ आसाम पन्चायत बिसायख'थिनि खालारखौ 5 एप्रिलनि सिगां फोसावगोन, गिबि मन्थ्रि शर्मा। आसाम चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्माया रोखा खालामबाय दि आसामाव जानो गोनां पन्चायत बिसायख'थिनि खालारखौ 5 एप्रिलनि सिगां फोसावनाय जागोन। बिथाङा बे बिबुंथिखौ मिडियानि बिबुंथि होनानै होदोंमोन। बेनि सिगाङाव पन्चायत आरो गामियारि जौगाथाय मन्थ्रि रन्जित कुमार दासआ बुंदोंमोन दि गासै बिसायख'थिनि बिखान्थिया 5 मेनि सिगां फोजोबगोन। गिबि मन्थ्रिनि फोसावनायनि उनाव गासै रायजोआव बिसायख'थिनि थाग थियारिफोरा गोख्रैसिन जानो हागौ होनना साननाय जादों। बे समावनो कंग्रेसजों लोगोसे गोबां राजखान्थि दोलोफोरा बिसायख'थिनि सिगां नेमखान्थि गैयै फोसावदिंनायखौ जागायखाबाय। मावख'आरि बिसायख'थिनि समफारिखौ थाबैनो रायजो बिसायख'थि आय'गआ फोसावगोन। 7थि खौराङाव दङ उदालगुरियाव जोहोलाव बालिराम बर' गथ'सा पार्कनि थाखाय अन्थाइ खाम्फा गायसनदों। मानगोनां मावफुं सोद्रोमा इएम श्री दावबायसा बर'आ मैया उदालगुरि जिल्लानि हरिसिङानि देउलगुरियाव थानाय जोहोलाव बालिराम बर' चिल्ड्रेन पार्कनि अन्थाइ खाम्फा गायसनो। बे हाबाफारियाव गोबां मानगोनां सुबुंफोर आरो जायगानि थागिरिफोरा बाहागो लादोंमोन, जायफोरा गथ'फोरनि थाखाय रंजानाय जायगा होनायनि थांखिजों बे हाबाफारिखौ बरायदोंमोन। बे पार्कआ सुबुं समाजनि नांथाबनायखौ बांहोगोन आरो गथ'फोरखौ गेलेनो आरो सोलोंनो थाखाय मोनसे रैखाथि गोनां आबहावा होगोन होनना मिजिंथिनाय जादों। जाथायनि आरोबाव गुवारै फोरमायथि आरो सावगारिफोरा फैगोन। अब्ला दिनैनि खौराङा एसेनोसै। नोंथांमोनहा जुदि सोरबाफोर सानसेनि फानजामुथि नायनानै मोजां मोनो अब्ला स्क्रिनाव होनाय चेनेल बड' इनफ' पइन्टआव थांनानै नायहैनो हागोन। चेनेलनि लिंकखौ डिस्क्रिप्शनावनो होनाय जादों। गोजोन्थों।